नोंथांमोना जानो हागौ खौरां मोनगासिनो दं जिहेतु खौरांगिरि हिसाबै नोंथांमोनाबो मोनफ्रोमबो गामियाव गिदिंदों जोंनि सालाखाथि बियाबाव गासै 214ता गामिफोर दङ बे गामिफ्राव जेसे हायो आं नाजागासिनो दङ साननैसोनि उनाव बे गासिबो गामिफोरखौ जों गिदिंनो हाजोबगोन दा सालाखाथि समस्तियाव मानसिफ्रा सोलायनाय मोनसे लुबैदों आरो जिहेतु नुदों जे एबारबो प्रमद बर' दैदेननाय मोनसे सरकारानो फैफिनगोन आरो बिनिखायनो सालाखाथियाबो जाहाथे प्रमद बर'नि सरकाराव थाफानो हायो बिनि थाखाय दिनै गोबां हारि हारिसाफ्रा सोलायनाय मोनसे लुबैदों आरो जिहेतु सालाखाथि समस्तिया आंनि एमएलए समस्तियाव गोग्लैयो आरो बे एमएलए समस्तियाव बोसोरब्रैयाव आं गोबां रोखोमनि जौगानाय खामानि मावगासिनो दङ लामा दालां बान्दो स्कुल बायदिसिनाफोर खामानि मावदों बेनिखायनो बिथांमोना नुदों जे एमएलएआनो जुदि बेवहाय बिसायख'थि गेलेयोबा बियो सरकार दायोबा मोजां मोनसे डिपार्टमेन्ट मोनगोन आरो बेजों खामानि मावनो हागोन बेखौ नुदों आरो बेनिफ्राय बाहाय मोनसे गिदिरसिन बाथ्राया जाहैबाय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्राबो जिहेतु नायदों जे बिथाङा बयबो हारि हारिसाफोरखौ गासिबो धोरोमनि मानसिफोरखौ समानै नोजोर होयो बेनिखायनो दिनै मोनसे जावरिखांनाय फैदों दा नोंथांमोना नुगोन जे गोबां फरायसा आफाद गुबुन हारिनि फरायसा आफाद गुबुन हारिनि माहारियारि आफाद बिथांमोनाबो थोंजोङैनो एबारनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंखौ मदद होगासिनो दं गावसोरनो बिथांमोना दिनै मेल लिंदों गावसिनि गामिफ्राव मेलखौ बिथांमोना दैदेनदों बेबायदि थासारिखौ सालाखाथियाव नोंथांमोना गिदिंबानो नुगोन दा बेनिखायनो जोंहा जेसेबां दा पार्टिनि जिहेतु सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफ्रा भट होजोबबानो जों बेवहाय गोबां भटआव जों देरहानो हागोन सालाखाथि समस्तियाव जों नुनो मोनदों जे फिसा फिसा बे बिसायख'थिखौ लाना हिंसायारि जाथाय जानाय नुदों दा बेबायदि जानायनि बेलायाव सारा मा फोरमायनो बेबायदि खुनु हिंसायारि खुनु जाथाय जानो नाङा नोंथांमोना नायोबा नुगोन आंनि थांनाय 2021 मायथाइनि एमएलएनि जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जुदि नोंथांमोना नायफिनोबा जुदि दिनै नोंथांमोना इउटिउबाव बायदिसिनाफ्राव सार्च खालामनानै नायोबा नुगोन बेवहाय आं रावखौबो सोंखारिनानैबो बुङा रावखौबो आं रायनानै बुङा आंनि जे एजेन्डा आं बे आंनि एजेन्डाजों खारो आं ओंखायनो खावलायनो लुबैदों सोरखौबा रायनाय सोरखौबा बखिनाय बायदिसिनाजों इलेक्सन मोनसे देरहाया मा मावनो नागिरदों आरो रायजोफोरनि गेजेराव मा मावगासिनो दङ बेखौ बुङोबानो रायजोफ्रा मोजाङै बुजियो आं बेखौ सानो आरो आं बेबायदिनो सोलिनो थाखाय आं नाजायो दा आंनि खावलायनाया बेनो जे बे बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन बेनिखायनो बावहाय खुनु गन्डगल बायदिसिना जानांगौ जेबो गैया आंनि समस्तियावबो दाख्लै एसे बिपिएफनि माखासे इयुथनि मानसिफ्रा खालामनो थाखाय बिथांमोना नाजादोंमोन जोबोद गाज्रि मालाय गुबुन हारिनि गेजेराव मोना गुना थांनानै बेबायदि दावराव दावसि खालामनाया मोजां नङा बेनिखायनो आं आपिल खालामदों जे बेबायदि खुनु रावबो दावराव दावसि खालामा बिसायख'थिया फैगोन थांगोन आरो माने 8 मासनि उनाव आरो एमएलए इलेक्सन जागोन जोंनाव जिहेतु काउन्सिलाव मोनसे इलेक्सना बारा गतिके आंनि खावलायनाया बेनो गावबागाव पार्टिनि माने इस्ताहार जेराव जोङो फोसावखाबाय बिसायख'थिनि इस्ताहार बेखौ फोसाव आरो बुं रायजोआ सोरनो होनांगौ होगोन जाहाथे राजाफ्रा दासो जे जोंनि ओनसोलाव एसे गोजोन फैबाय बिनि थाखायनो दावराव दावसि जाया बिनि थाखाय आं बयखौबो आं खावलायो बिपिएफनिफ्राय देरहासार बसुमतारी आरो बिजेपिनिफ्राय कबिता बसुमतारी बिथांमोना दङ बिथां सानैजों जुजिनायाव माबायदि जागोन होनना सानो बयबो फेक्टर देरहासार बसुमतारीबो फेक्टर आरो कबिता बसुमतारीयाबो फेक्टर कंग्रेसआबो फेक्टर दा बिनि गेजेराव मानसिफ्रा खिन्थु सायख'गोन जे सोर दोलोआ सरकार दानो हागौ दिनै मानसिफ्रा ओरैनो रावबो भट होला गावनि भटखौ रावबो नस्थ' खालामनो गोसो गैया मानोना 5 बोसोराव बेरेखा हान्जायाव थायोब्ला अब्ला गोबां माने गोग्लैसोनाय जायो गामिनि लामा दालां बान्दो बायदिसिनाफोरनि थाखाय दिनै मानसिफ्रा नायो जे बबे सरकार पार्टिया सरकार दागोन आरो जोंनि समस्तियाव सोर देरहानो हागौ दा बेबायदिखौ नोजोर होयो बिनिखायनो जाय जेसेबांखि बुंनानै लाया मानो दिनै सोर सरकार दाफैगोन बे पार्टिखौनो बांसिनै बाहाय गुरुत्व होनाय जायो बिनिखायनो दिनै इउपिपिएलआनो जिहेतु सरकार फैगोन आरो बे समस्तियाव जिहेतु इउपिपिएलआनो देरहागोन बेनिखायनो दिनै सालाखाथि समस्तियाव नोंथांमोना नुदों जे बाहाय गुबुन गुबुन हारि हारिसाफ्राबो दिनै दावगाबोदों नोंथांमोना आंखौ जेराव इन्टारभिउ लागासिनो दङ बे दिनै जोंनि सान्थालि गामि आरो बे गामियाव दिनै बिथांमोनानो गावसोरनो दिनैनि बे मेलखौबो सालायदों जे बिथांमोना मोनसे बुंदों प्रमद बर'आ जिहेतु सान्थालि फोरोंगिरिफोरनो सिगाङाव बिपिएफनि सरकाराव 10,000ल' होयोमोन दरमहा
बेथनखौ लेंगुवेज टिचारनो प्रमद बर'नि सरकाराव दा बिसोरो 24,000 मोनबाय माने मास मोनसेयाव 2,000 बिसोरो दान बान्था मोनबाय। प्रमद बर'आ दिनै सानथालि साहित्य सभानि अफिस बानायना होदों, सानथालि परिषदनि अफिस बानायना होदों, दिनै सिदु कानुनि मुर्ति बानायना होदों। बडन हासदा BPFनि सासे सोबावमोन, नाथाय बिथाङा बर' हारिनि जों थाफानानै आन्दलनाव बिथाङा खामानि मावफानायखाय जोंनि सरकारा रेसपेक्ट खालामनानै बिथांनि मुर्तिखौबो बानायना होदों। दा बेबायदि गोबां हाबा मावनायनि थाखाय दिनै बे हारियाबो दिनै UPPLआनो साबसिन होननानै बिसोरबो आवगायबोदों। दा बिनिखायनो नोंथांमोना नुगासिनो दङ जे बावहाय जोंनि जिथु UPPLनि जे भट, बे भटआ बारानिख्रुइ बारा जागासिनो दं, सानफ्रोमबो जइन जागासिनो दं। ओंखायनो बे सालाकाथि समस्थियाव जों गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। आरो आं नोंथांमोनखौबो खावलायो, नोंथांमोनाबो जाहाथे मोजां सरकार दाना होनायाव जाहाथे रायजो राजाफोरखौ नोंथांमोनाबो जाहाथे माने फोरमायनानै होयो। दानि गोदान जाखांफुनाय लाइमोनफोर बा गोदान भटारफोरखौ मा खावलायनो सानगोन? दानि गोदान जिथु लाइमोनफोर, जोंहा पार्टिहा इस्ताहार मोनसे दङ आरो आङो जोंनि समस्थिनि थाखाय मोनसे इस्ताहार राव आं बुंदोङो जे सालाकाथि समस्थियाव गंसेबो जोंहा डिग्री कलेज गैया। नोंथांमोना नायोबा क'क्राझार महकुमाखौ आं दस्राखौ बुंनो थाङा, देबोरगाव समस्थियाव गोबां माने इन्स्टिटिउसनफोर दङ, बनरगावआवबो कलेज दङ, दतमायावबो दङ, फकिराग्रामावबो दङ, बावखुंग्रियावबो दङ, नाथाय सालाकाथि समस्थियाव खिन्थु डिग्री कलेज गैया। दा जोङो क'क्राझाराव मोनबोनो गोनां जे मडेल कलेज गंसे दङ आसाम सरकारनिफ्राय, बेखौ जों सालाकाथि समस्थियाव होगोन होनदों, जाहाथे फरायसाफ्रा कुन धलमारा कुन सालाकाथिनिफ्राय जाहाथे क'क्राझाराव थांनानै फरायहैनो गोनां जाया। गोरिब न'खरफ्रा दिनै उसुबिदा जादों, सालाकाथिनिफ्रायनो 40 भारा लायो, थांलाय फैलाय 80 थाखा, माबा मोनसे जायोबा 100 थाखा, 25 दिन क्लास जागोन, सानब्रै रबिबार सानसे बन्दबाबो 2500 थाखा, माने 3000सो थाखा थाङो सासे गथ' फरायहैयोबा क'क्राझार कलेजाव, 2 बा 6000 7000 थाङो न'खरसेनिफ्राय। ओंखायनो गोबां गोरिब मानसिफ्रा दायो उसुबिदा मोनदों, बिनिखायनो बाव डिग्री कलेज मोनसे बानायनाय जागोन। सालाकाथिनि फ्लाइसखौ दिनै गुबुन गुबुन सिमेन्ट फेक्टरियाव फानहैनाय जायो, बिनिखायनो जोंनि प्रमद बर' बिथाङा बुंदों जे एबार सरकार दानाय लोगो लोगो सालाकाथियाव जायगा नायनानै जोङो मोनसे सिमेन्ट फेक्टरि गायसनगोन, जेराव बेखार लाइमोनफ्रा बावहाय जाहाथे खामानि मावनो हायो। दा बेबायदि लकेल माखासे एजेन्डाफोरखौ लानानै जोङो नैबे बिसायख'थियाव जोङो रायजो राजाफोरनो मोनसे कमिटमेन्ट होदों आरो सरकार दानाय लोगो लोगो जों बे हाबाफारिखौ जों मावगोन।